खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 19 मे शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'वारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोसोआव बिजाब फरायनो सानगोन। बिजाब फरायनायजों गियानि जागोन। गियानि गोसोजों समाजनि फारसे खोथा सानगोन। वृष राशि। मानिबा दायाव साजा मोनगोन। दिनै नोंथाङा जायखिजाया दायावनो भुगिनांगोन। समा मोजां गाज्रिनि गेजेरजों बारलांगोन। मिथुन राशि। मोजां सान। समाजाव मोजां खामानि मावनानै मान मोनगोन। गावनि मान सन्मानखौ देरसिन साननानै लागोन। कर्कट राशि। नखराव मोजांसिन सान। बिमा बिफानि सुखुआव गावनि गोसोखौ गोजोननाय मोनगोन। बिमानि फारसे बांसिन अननाय फैगोन। सिंह राशि। हरखाब गुबुनजों थगायजागोन। खामानिनि फारसे गावनि आंगो लोगोजोंनो थगायजानो हागौ। सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। कन्या राशि। रांखावरि सोलाय सोल' खालामनायनि फारसे दाहार जागोन। गुबुननिफ्राय लाथ'नाय रांखौ सुख'नो गोब्राब मोनगोन। रांनि आंखालाव गोग्लैगोन। तुला राशि। दिनै नोंथांनि मोजांसिन सान। हरखाब सरकारि साख्रियाव मोजां मासिखौ आवग्रिनो हागोन। गोसोआव रंजानाय फैगोन। वृश्चिक राशि। देहानि थाखाय मोजां जानाय नङा। हरखाब देहायाव बेमार आजार नुजाथिनो हागौ। देहानि जेंनाखौ लानानै दुखु जागोन। धनु राशि। सुबुंफोरनि नोजोराव मान मोननाय नङा। हरखाब मान सन्मान खहा जानो हागौ। जिउनि सोलिनाय थासारिखौ लानानै गोबां बाथ्रा सानगोन। मकर राशि। नखराव दावराव दावसि जागोन। हरखाब नखरनि सुखुआ खहा जागोन। नखरनि जेंनायाव नोंथाङा दुखु जानांगोन। कुम्भ राशि। बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। फंबायनि जाफुंसारनायाव गोबां गोजोननाय लागोन। मीन राशि। हरखाब देहायाव जेंना नुजाथिगोन। मेगन गाज्रि जानायजों भुगिनांगोन। देहानि फारसे जोथोन लाखिनाया नोंथांनि साबसिन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो